हेल' गाइस नोंथां बयखौबो बे आंनि मोनसे गोदान भिडिअ'आवहाय फिन खेबसेयाव बरायनाय थाबावबाय। नोंथांमोना नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ बुहुत गरम बोथोराबो गरम प्लास बुहुत गरम आरोना फुटबल जरायावहाय हानि थाखाय जे आदानि कम्पानि जे बहायनो जे नागिरनाय पुलिस हुलुस दावराव आङो बेखौनो नोंथांमोननो आङो भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ अननानै फार्स्ट टु लास्ट नायलांबाय था, माने भिडिअआ एक्सन दं आरोना। भिडिअआ बेयावनो जोबथ'वाखै लोगोफोर, भिडिअआ आरो ससे दंबावो। नोंथांमोना भिडिअखौ जुदि फार्स्टनिफ्राय लास्टसिमहालागै जुदि नायदोंब्ला अननानै नोंथांमोना साबस्क्राइब, जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आरोना आंनि नैबे चेनेलावहाय बोरैबा खावब्ला नुसनबायदोंब्ला आरोना साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट जुदि नोंथांमोना जुदि खालामब्ला आंबो आगानसे दावगानो हानाय बायदि, जेन' साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनायाथ' जेबो लस जायाना। थ' नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम, नो प्रब्लेम, सापर्ट खालामलाय गावजों गाव लोगोफोर, खौसे जालाय गावजों गाव। थ' जै बर' हारि दे गाइस, जै बर' हारि।